गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर सरकारा दासान्दि माखासे बिथांखिफोरखौ लानानै बिटिआरनि सिङाव राङारि अनसुंथाइ होनाय खामानिया सोलिगासिनो। थिग बिब्दिनो अनसाइ बिथांखिनि गेजेरजों कसुगाव बियाबनि सिङाव थानाय सा 200 फिसा फिसा दखान एबा गला होनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरनो साफायाव 5,000 रांनि चेक राननानै होदों। रांनि चेक मोननानै मुलाम्फागिरिफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायनानै प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। मणिपुरनि कुकी आरो मेथि हारिनि गेजेराव जानाय हिंसायारि समावनो सान्थ्रिफोरनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। मणिपुरनि हिंसायारि जाथायनि समावनो मणिपुरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सान्थ्रि हान्जाया बोखांनो हादों गोबां हाथियार आरो गुलि बारुद। मिथिनो मोननाय बादिब्ला सान्थ्रि हान्जाया मोनसे अपारेसन खालामनाय समावनो गंनै इनचार्ज एलएमजि, 9mm पिस्तल, एलएमजिनि गासै 161 गुलि, ग्रेनेड, मोन 8 मेगजिन, गंबा मबाइल आरो माखासे बेसादफोरखौ जब्द खालामदों। अपारेसन खालामनाय समाव सानै पिपाक उदखारिखौबो हमनो हादों होननानै मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो मणिपुरनि माखासे हाजोआरि जायगाफोराव सान्थ्रि हान्जाया गिदिर अपारेसन खालामनाय जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि मणिपुरनि हिंसायारि थासारिया दासान्दि एसे गोजोनाव दंब्लाबो नाथाय सम सम गाग्लोबनाय जाथाया सोमजिगासिनो। बिपिएफ दोलोनि 17 बोसोर सरखार खुंनाय आरो इउपिपिएलनि 3 बोसोर सरखार खुंनाय बेनि गेजेराव बिपिएफ दोलोआ 2% खामानि मावदोंब्ला इउपिपिएल दोलोआ 200% खामानि मावदों। बेनि फोरमाना गोबां दं होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों। बिपिएफनि समाव जौ जुवा ड्राग्स आरो उन्दै उन्दै सेंग्रासा सिख्लासाफोरखौ बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोराव नांथाबना थानायाव इनभल्भ जाहोनायनि जाहोनाव दिनै बर' हारिनि समाजाव ड्राग्सनि इम्पेक्टआ मोनफ्रोमबो नखराव गोग्लैदों। बेनि गुबै दायानो जादों हाग्रामा महिलारि आरो बेनि हेफाजाबगिरिफोरनि दैदेननायनि जाहोनाव जादों। बिथांमोना जेखि बुंबाय थायाथों मानो बिपिएफआ जोबलांनो थांगासिनो दं आरो माब्लाबाबो बेफोरबादि दालाल हान्जाजों जोंनि बर' हारिया आरो जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा दैदेनजाया। बेयो रोखा जाबाय होननानै रनजित बसुमतारि बिथाङा बुंबावदों। लोगोसे इउपिपिएल दोलोआ माखासे बिथांखिफोर लानाय बायदि बिपिएफ दोलोआ बैफोर बिथांखिफोरखौ लानो हायैनि जाहोनानो जादों खाम्फा बरगयारी बिथां आरो ओनसोलनि जेसेबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जौ जुवा ड्राग्सजों जेब्लायबो इनभल्भ जाबाय थायो। कालि फुजायाव हाग्रामा महिलारिमोन बायदिया 3-4 कौटि रांनि श' मानि खालामनानै जुवा गेलेयो। बैफोरबायदि समाजनि रांखौ गारोबोला रायजो राजाफोरनि माबोरै बिथांखि लानो हानो आरो बिसोर गावसोरनि अनगा गुबुननि थाखाय मावनायनि थांखि गैया। खांख्राया जेरै बाल्थिङाव दोनोब्ला गुबुन खांख्राइखौ मानखोनो खाबु होआ थिग बिब्दिनो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजौआव दैखांनाय आरो मोनसे हारिजों मोनसे हारिनि जौगानायखौ बिसोरो माब्लाबाबो लुगैयामोन। जायनि जाहोनाव थैनि फारागथि खालामनानै बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोदोंमोन। हाग्रामा महिलारिनि 17 बोसोराव मावनाय खामानिखौ बेनिखायनो बावगारनो हाया। नाथाय बर' हारिनि फिसा हिसाबै माब्लाबा निमाहा होनो लुगैयो। खिन्थु बिथांमोननि जा दानि एक्टिभिटिस खालामफिननो नागिरनाय बेखौ नायोब्ला निमाहा होजाथाव मोनसे दोलो होननानै साना। बेजों लोगोसेनो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोजों जाबादि सोमोन्दो दङ आरो इउपिपिएल दोलोआव थाबैनो जयेन जानो थांगासिनो। बेनिखायनो हारिनि खामानि मावनो सानोब्ला 14 नं चिरां दुवारखौ खाम्फा बरगयारी बिथांनो हगारना होनो राजि होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बुंथिनानै होदों। गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्ला साब डिभिजननि WPTN-BC एबा बेकवार्ड क्लासेस एसटि जौगाथाय खोन्दोआव बानेश्वर बर'खौ गोदानै थिसनथाइ होनाय जाबाय। जोबोद गुसु एन्टार्कटिका हादोराव आसामनि सासे लाइमोननि आगान। बे खेबाव आसामनि सासे लाइमोना एन्टार्कटिकायाव आगान हैनानै जारिमिन सोरजिदों। आसामनि सासे लाइमोन एर'स्पेस इन्जिनियार प्रियंका राजखाख'थिया एन्टार्कटिकायाव गावनि गिबि दावबायनायखौ जाफुंसार होनो हाबाय आरो गावनि गिबि दावबायनायनि सावगारि शेयार खालामनानै गोग्गानायजों गावनि जोनोम रायजो आसामसिम फोरमायहरदों। बेजों लोगोसे आसाम दावबायथाय बिफान आरो आसाम सरकारनिसिमबो एन्टार्कटिकासिम दावबायनायाव मदद होनायनि थाखाय साबायखर बावदों। मख'नो गोनांदि प्रियंका राजखाख'थिया हमवार्ड बाउन्ड हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारियाव गासै 18 हादरनिफ्राय सायख'जानाय STEMM जों सोमोन्दो थानाय सा 80निबो बांसिन बिगियानगिरिफोरा बाहागो लागोन आरो प्रियंका खाख'थिजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनि आइजोफोराबो एन्टार्कटिका हादराव गासै 19 हर बारहोहरगोन। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। रायजो सरकारा रेशन कार्डनि सोमोन्दोआव गोनांथार थांखि लादों। खम बेसेननि मुवा बेसादफोरखौ जगायथाय होग्रा डिलारफोरखौ गोख्रों बिथोन होदों रायजो सरकारा आरो रेशन कार्डनि मुलाम्फागिरि आरो डिलारफोराबो रायजो सरकारनि बिथोनखौ मानिनांगोन। फैगौ 1 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरसिमनि गेजेराव गासै मुवा बेसादफोरखौ राननानै होनांगोन।
EPOS मेसिननि गेजेरजों मुलाम्फागिरिफोरनो माइरंजों लोगोसे गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौबो राननानै होनांगोन। लोगोसे बे मेसिननि रिसिटखौबो मुलाम्फागिरिफोरनो हरफानांगोन। बेखौ नोजोर लाखिनो थाखाय रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव हेफाजाब होग्रा मिरु फसंनाय जाबाय। गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि मोनसे गोजोनथाव खौरां। गावनि गोख्रों नाजानाय आरो रोंगौथिजों गुबुन सानै बर' फिसाया जाफुंसार जानो हादों। उदालगुरि जिल्ला हरिसिङा 1 नं बालिसिता गामिनि बिफा महरसा दैमारि आरो बिमा सिमि दैमारिनि आंगो फिसाज्ला रुबुं दैमारिया नर्थ इस्ट इउनाइटेड FC आन्डार-15 हानजायाव सायख'जाबाय। आरोबाव गुबुन सासे बर'नि फिसा आन्डार-13 नर्थ इस्ट इउनाइटेड FC हानजायाव सायख'जाबावदों। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि आनसलिकनि सिङाव थानाय खासियासुबा गामिनि बिफा बाबुराम बर' आरो बिमा सान्थि बर'नि आंगो फिसाज्ला जोनोमसा बर'आ नर्थ इस्ट इउनाइटेड FC हानजानि आन्डार-13 ग्रुपआव सायख'जादों। चिरांनि सामथाइबारियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। सा 75 फरायसा फरायसुलिफोरजों आबुं गंसे बास गारिया गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैयो। बलेर' पिकआप गारिजों मोखांजों मोखां सौग्रावनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। जनाखि जातीय फरायसालिनि फरायसाफोर दंमोन बासआव खमैबो सा 45 फरायसाफोरा गोब्राबै जोखोम जानायखौ मिथिनो मोन्दों। लोगोसे बास सालायगिरिया गोब्राबसिन जखम जानायखौ मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय फरायसाफोरखौ काजलगावनि जोहोलाव सुम्ला बसुमतारि देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादनि मोनसे खौरां। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादनि गेजेराव मोनसे बेले-बेजे थासारि सोमजिदों। जिल्ला आरो मिरु आफादनि गेजेराव दान्थे-बिदान्थे आरो गोख्रोङै सावरायलायनाया जागासिनो। गुबै बाथ्राया जादों दि BPFआव हाबनायनि सिगां आफादनि गुबुन सासे दैदेनगिरि बिग्राय नार्जारी मुंनि सासे सुबुङा BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि सायाव गोख्रोङै बाथ्रा बुंदोंमोन एबा मान गैयै बाथ्रा बुंदोंमोन। बेखौ लानानैनो चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादआ गोख्रों रावजों सोंखारिदों बिग्राय नार्जारीखौ। नाथाय चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि बेबादि सोंखारिनायखौ थोंजोङै मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादआ गोख्रोङै फिनजाथाय खालामनायखौ नुनो मोन्दों। थारैनो चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि बेबादि बाथ्रा बुंनाया एबा सोंखारिनायखौ लानानै दायो मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादआ गोख्रोङै फिनजाथाय खालामदों। मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादआ बुंदों, गनायथि गैयालासिनो जिल्ला आफादआ माबोरै सासे आफादनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाखौ माबोरै सोंखारिनो हाखो? बेबादि बाथ्राजों जिल्ला आफादनिसिम सोंथि खालामदों। नाथाय मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि बेबादि बाथ्रानि सायाव चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादआ मिरु आफादखौ गोख्रों रावजों बुंदों। दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बारग' आफादनि माखासे सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरा बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो। जर'खायै चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि आफादआ रोखायै बुंदों दि अफ्रि दैमारि आरो गुथाल राबा मोनबायदि बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो आरो सावरायगासिनो। बिसोरबायदि सुबुंखौ मिरु आफादआ मानो होबथानो हायाखै एबा बाथ्रा बुंनायनिफ्राय मानो होबथानो हायाखै होननानै मिरु आफादखौ जिल्ला आफादआ सोंथि खालामदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।